সেই উন্নয়ন আৰু এই মুহূৰ্তত আমি দেখিবলৈ দেখিছোঁ ঘৰৰ পৰা তেওঁ ভোটগ্ৰহণ কেন্দ্ৰলৈকে ট্ৰেক্টৰ চলাই তেওঁ আহি উপস্থিত হৈছে আৰু এই মুহূৰ্তত আমি সকলোক দেখুৱাইছোঁ তেওঁ ভোটগ্ৰহণ কেন্দ্ৰ যি ভোটগ্ৰহণ কেন্দ্ৰ আছে সেই কেন্দ্ৰলৈকে তেওঁ ৰাওনা হৈছে ভোটদান সাব্যস্ত কৰিবলৈ আমি দেখুৱাইছোঁ। आङो भट होनानै गोजोननाय मोन्दों। सुबुं दारा खान्थिया गोख्रों जानांगौ आरो दिनै गोख्रों जागासिनो दङ। आङो फोथायो जे एबार बिटिआरआव सोलायनाय फैगोन। रायजो राजाया बयबो सोलायनाय लुबैदों, जौगानाय लुबैदों। जोंहा मोनसे गोजोन सुक्ति जानानै थांबाय आरो बे गोजोन सुक्ति जानायनि गेजेरावनो दिनै बयबो लुबैदों कि जोंनि जौगानायाबो फैनांसिगौ। गोबां बोसोर रायजो राजाया दुखु खैफोदाव थानांबाय, बेनिफ्राय उदां जानानै बयबो बे समाव जौगानायखौ लुबैदों आरो बेनिखायनो UPPL हान्जाया रायजो राजानि गोसोनि साननाय हनायखौ जोङो मान होनानै एबार सोलायनायनि जि जांख्रिथाय बेवहाय जों बाहागो लादों आरो बिटिआरनि गासैबो मोनब्रैबो जिल्लायाव दानि मोनब्रैबो जिल्लायाव UPPLआनो देरहासार जागोन आरो सरकार दागोन। गिबि खेसाव दा मोननै जिल्लायाव जादों बे बिसायख'थिया बे बिथिङाव मोनबेसे देरहानायनि खाबु दङ सार बे मोननै जिल्लायाव? मोननै जिल्लायाव जों 99% देरहागोन। मोनसेबा मोननै सिट सोरबा मोननो हानाय खिन्थु 99% जों देरहागोन। सार BPF हान्जाया बायदिसिना हिंसायारि जाथाय खामानि मावगासिनो बे बिथिङाव दा बेनो दिनै BPFआ जेननांगौनि कारना बेनो BPFआ बे कारनावनो जेनगोन जे BPFआ हिंसा खालामगासिनो दङ आरो दिनैनि समाव रायजो राजाफ्रा हिंसाखौ लुबैया, गावनि बिदा फंबायनि गेजेराव बुलायलायनायखौ लुबैया, नांलाय खमलायखौ लुबैया। दा नंखायनो BPFआ जिहेतु रायजो लुबैनाय खामानिखौ मावाखै, रायजोनि हेंथासो मावदों, नंखायनो BPFआ गाज्रि जेननो थांगासिनो दङ। सार भटआ 4 बाजियाव लागि जागोन। जोबथारनायाव नोंथाङा जिखिनि भट होनो फैगोन बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायनो लुबैयो, माबायदि जानायखौ लुबैयो? आङो बेखौनो धन्यबाद होनो सानो बिथांमोनखौ जे दिनै बयबो जे ओंखारनानै फैनानै UPPLनो ज' भट होदों। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो मोजां मोनसे सरकार दानानै जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाखौ जोङो सिबिगोन। বিচাৰিছে আপোনাক ভয় খুৱাব বিচাৰিছে, টেৰৰাইজ কৰিব বিচাৰিছে, তেতিয়া মানুহবিলাকে ভাবিব কি UPPক কি কয় BPFক ভোট নিদিলে আমাক মাৰিব কাটিব, গতিকে দিয়াই ভাল, তেনেকৈ কৰি পেলাই তেখেতসকলে ভয় তেওঁলোকে ভোট ল'ব পাৰিব। আজিলৈকে যোৱা এই 15 বছৰত পাৰি আছিলে কিন্তু এইবাৰ নোৱাৰে।